नैबे बाजैया जाहैबाय बाजैयानो गावनो खोन्थानानै लादो जेनेबा नोंसिना आदानि नामा मामोन मा खालामोमोन? खुलुमबाय। जोंना मामा आंनि बोरायनि नामा जाहैबाय फिथेंखौनो होनो नाम माबाखौ गाज्रिखौ ओमफ्राय नाम मोजांखौथ' रामसिं मा होनो बिबिसन होनो बिबिसन ब्रह्म ओमफ्राय आं बिनि बिसि जाहैबाय आरो रामसिं गेल्ला फिथेंनि बिसि जाहैबाय आरो जेनेबा रामसिं गेल्ला जोंहा थैनानै थांबाय नङा होमबा? दाथ' जेनेबा न'खराव बिराद जारला रावबो गैया नङा होमबा? नोंसोर बिमा आरो फिसा उन्दैया बिदिनो खय बोसोर जाखो 6 बोसोर जाबाय ओमफ्राय बि जे बर' कालसारावहाय गोबां गावनि सम होनानै मोनसे बर' हारिमुखौ आवगायलांनो थाखाय गोबां गाव खामानि मावबोनायखौनो होननांगौ जाहैबाय नङा होमबा? बिसोरनो सिगां समावहाय थाइसेबो इनकाम गैयाबाबो बिसोर हारिमुआव नांथाबनानै बर' हारिमु जौगानायनि खामानिखौ बिसोर मावबोदोंमोन नङा होमबा? दा बिनि सायाव जेनेबा सरखारनिफ्राय माबा मोनसे मदद मोनदोंना मोनाखै बा जोंना बिसा दङ बिसोरनिफ्राय माबा मोनसे मदद मोनदोंना मोनाखै जेब्ला नोंनि फिसाया थैनानै थांखांनायनि उनफोराव मोनदोंना मोनाखै? थैनानै थांखांनायनि उनावथ' बिसानिफ्रायथ' आं जेबो मोननाय जायाखै आरो ओमफ्राय कालसारफोरनिफ्रायबो मोनाखै मोननाया नैबे सारादुफ्राव एसे एनै थाइसे थाइनै सारादु खुंनो हिसाबै दान एसे एनै होफैदों आरो बेफोरखौ बेनि अनगा जेबो मोननाय जायाखै आरो बेबायदि आरो ओमफ्राय नों जे बुंदोंमोन माबा मोनसे लिस्ट ओंखारनाय अबेबा मिडियानिफ्राय बेथ' ससियेल मिडियाआव ओंखारदोंमोन मोनसे लिस्ट आरो माबा सिबिरानि ब्रह्म होननायाव आरो ओमफ्राय बेहाय मोनसे बान्था हिसाबै नुदों आरो आङो जेनेबा फेस्ला फावखुंगुर हिसाबै कमिटिनि ओमफ्राय बेहाय लिस्ट मोननाया बिनि वार्डआ माबामोन आरो 50,000 मोन आरो बिदि आरो ओमफ्राय बेखौबो खोनानाय बायदि जादों आरो ओमफ्राय नुदोंबो ओमफ्राय लिस्टआबो ओंखारखादोंमोन लिस्टआबो ओंखारनाय बायदि मोनदों आच्छा ओमफ्राय बे सिबिरानि चेनेलनि गेजेरजों नामफोरखौबो मोनथिजोबखादोंमोन खिन्थु फैसाखौ मोनासै मोननाय जायाखै आरो आच्छा अब्ला बेखौ मानि थाखाय मोनाखै होननानै नों सानो? बेखौथ' गुदियावसो मिथिगोन आरो मानि थाखाय मोनाखै बा बेखौ आं मिथिनोबो रोंला आरो जेनेबा बै सिगांनि गुदिखौ जों बारा मिथिनो मोना ना जों माबाखौ गोजौआवहाय बेफोरबायदि आरो दाथ' बिराद खस्थ' नङा होमबा? मा मावनानै जायो बाजैया? खुनुरुखुम खस्थ' खालामना हाजिरा मुजिरा मावनानैबाबो सोलिनांगौ जायो आरो बिमा फिसानि उदैखौ बेफोरबायदि आरो बिराद दुखुनांथाव दा न'खरावबो रावबो गैया ओमफ्राय आं मोनसे खामानिनि थाखाय फैदोंमोन दा बाजैया गावनि दुखु प्रकाशखौ फोरमायनाय हिसाबै आंबो ससे भिडिअ खालामनानै लाबाय आरो बे भिडिअनि गेजेरजोंनो हयथ' दानि बिसानि आफादगिरि जायफोर गायसनजानाय नेहाथारि बिसोरनि सिगाङाव बाजैया माबा बुंनो लुबैगोन नामा जाहाथे बे खामानिया जाहाथे नोंसिना लिस्ट ओंखारखादों होनदों इयुन समफ्राव बेफोरखौ जाहाथे मावफिनो? बेखौथ' आं लुबैयो लुबैनाया माने एसे मावफुंनानै जाफुंहोबाय बायनो हायो खोमा एसेसो रांखावरि साहाय्य मोनो खोमा नङा होमबा? मदद होनो हायो खोमा बिदि सानो आरो आंनि गोसोआव मोनबा आंबो माने फिसालाखौ फोरोंलांनो थाखाय न'खरखौ नायलांनो थाखाय आरो सुबिदाखौ सुजुगफोरखौ दे